फैदो मा थांसै न'आव बाबायाथ' नङा मा बाबाया दा फैफिनथ'लाना दा साखायावसो थांबाय गोजानावसो खुलुमबाय सनाफोरानि मोनसे गोदान ब्लग्स नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव फोरबावबाय सोरबा जिउखौ बारनाय महर लांसिनाबो दामगोन ओमफ्राय ब्लग्सखौ फरायजोबबाय सिनायनानै जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो हालोदखौ नुखाबायना एकदम जाबलायनाय ओमफ्राय फिसालाखौ स्कुलाव दोननानै फैबाय आरोना ओमफ्राय जोङो एक्स नायहैनो ओंखारलायबाय सनाफोर एक्स आरोना एक्स नुनायनि दिन फैदों थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिन ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो स्टेसन मोनफैबाय माने फैदो आं माने आवगायग्रोबाय आरोना फिसा फिसा मेथाइ लायनो बे नङा बे नङा बे नङा एसे समाय दं आरो हुलुस तुलुस फैनानै नानि ओइ एसे मोजां बुजायबानो मानिखायो बेहा जायलि जायला हैनो फैबायहाय आं फिसाया लबार लाबोखादों र' खानोसै सफैस्लाबमोनि मा होनो न' फिसायाव हाबनानैसो सानसै आरोना न' फिसायाव हाबबोस्लाबनो हायाखै 10 थाखा लायोना 10 थाखानि न' फिसायाव हाबबाय आं हेन्डवास मोनखायो आरामसे फैथ'आखै सोनाबारसो जिरायनो मोनदों आरोना दंबावो ना बङाइगाव हगाराखै बासुगाव जेबो नङा दसे थानोसै सान्दुङाव जोनो एसे जिरायथ'नोसै हा जाबाय था जागासिनो बिफानि आमोलाव बर'निबो जा मोजां बुंलायो न्यू दिल्ली तक जाने वाली गाड़ी नंबर 2050 डाउन राजधानी एक्सप्रेस गाड़ी पूरे शहर का अंदर प्लेटफॉर्म 3 पर आ रही है नौतन दिल्ली की जुआ गाड़ी नंबर 2050 डाउन राजधानी एक्सप्रेस गाड़ी को अलग समय भीतर 1 नंबर प्लेटफॉर्म आरो दोनफैबायना बिदि दोनफैनो मोनबासो गोजोन मोनखायो बिदि दोनफैजानो मोनबासो गावबो गोजोन मोनखायो बिनि सिगांनिया दानब्रेनायसोमोन आरोना दानब्रेफ्रांनायमोन जारलालै मा होनो 4,000 लस जाबाय आरो ने न'नि हटेलाव फैबायथ' 4,000 नि न'आ नों 2,000 मोनहैगौमोन ना 2,000 मोनहैखागौमोन बे थांबाय ओमफ्राय 4,000 नि एक्सट्रा दानफिनबाय बेजों सौहैसिगोन आरो जेबो नङा ना मानसिफोरा सानसेखौनो थाङोना न'आव थाङोखा नोंहालाय आरो बे मारै ना बहा थिनबाय जोंखौ बोरै गालांनो बियो बेयाव ओंखाराबा ओंखायनो ओंखारनानै बिनिफ्राय गाखोबाय आरोना बिदिसो थांखायो ओरैनोबाबो स्नेबावसो फैगासिनो दङ मोननाय नुवाखैहाय दायो हलांसै ट्रेनाव हलांसै ट्रेनाव दाख्लै नै बेसेबांबा बुरजा फुदों आङो ओरैबायदि मोनजोबबायमोन बैसोआबो थांबाय नालाय आंबो बुरैबाय नोंबो बोरायहांबाय खानाया मालाय मानो मोना जानो दारिया मालाय मानो मोना जानो नानि बाबाया बोरायबाय नामा बाबाया बोरायबाय मामिया बोरायना बुरायाखै मामिया बिफाखौबो बोरायबाय होननो होआ बिमाखौबो बुरैबाय होननो होआ बिराद टेनसन बियो एसे बोरायबाय ना बावसो नंगौथ' आरो केरालानि मानसिफ्रासो गोबाव थायो 8 मास 9 मास ना 1 बोसोर गाहाम थायोथ' जानाय लोंनाय खालि हइसे ना प्लास्टिक खालि हइसे एबार मके एटेक करिब देख ए भगबान दा बेखौ सोर जागोन ओमफ्राय बेनि क्रिमखौ जाजोब्बाय ओमफ्राय बेखौ सोर जागोन दा नों बिदि गोथाव सोर दा फोरों आं जाया आं बिदि गथ' गथायनो गारनाय मानाय जायैनो आंना उदै बिखा बिख्लो बारायजोब्बाय आंना जारलासो ओरै फै अह दायो होगोनब्रा नैबेयाव नाम्बार जोङोमोनथ' आरो
बैनो खोमा नै बियो लिरनाया पर्टेन लिरनाया बियो ना बियो बक्स नाम्बारसो गावसिनि बेयाव जोंगोनब्रा दा वाह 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 এইফালে লৈ নাযাবি ভাই दा बैथिंसो बोबावगोन इयो नै बोनसैसो बारा बार' अयथासार खालामनो हायाखैहाय सयथिबो हनै बिखुङाव गाखोनो माबायाव गाखोनो मा इसिबां अयथासार बिलाय बाबानि थफिया गोलैगुलायबाय नै मा गथ' बिफां थाख्लायाव दल दामहरोसो दामना हरसै तुंतुलु टिस आं मोसागोन नों दल दाम बाबानि थाख्लायाव वा मालाय गराय जाबाय दे गाग्लिजोब्बाय बिफाखौ भगबान हाला आङो जेबो नङायानोथ' जाहैबाय माबे फैगौ नामा थिना बे होननायानो नामा है बे नङा होनब्रा हाबाब बेनोसो होनबावदों बोलोसो होलायलायबावदों बेनो होननानै खाराव आइदै जारलासोहाय फैगौ स्ल' मसनाव फैबाय लांग्राया फैबाय जोंना हा राजधानी ना नतुन दिल्ली जाबाव नाखि आंखायनो दहायनो आवगायनो ओंखाबाय दे गाखोदो इयावनो थाबायलांदो दा सिङाव आं बाथारो दा खारहांहां गाखोनायखौ आं सहायनो हाथारा एसे बोनो मोननायखाय बोदां बाय बाय हाय नोंबो जाथारखौ होनलांबावो थांदो दे थांदो अमा खानदो बाबाखौ थांदो आयै दे थाबाय थागोन बाबाखौ लांफैबा मालाबा थ'दो थ' साखियावसो थांदों दा बाबाया साखियाव थाङाबा नों मारै मेथाइ मोनजानो ना साखियाव थांबासो फैसा मोनो मा दे थांथारबाय बाबाया थांथारबाय नैयाव थाथ'मा दसे सम आइदै बे एक्सखौ नुबाय थायो जोंहा हरि कृष्ण एसे जिरायदो मा हा मा होनदों मा नोंखौ गोसोखांबाय थागोन बाबाया नोंखौ गोसोखांबाय थागोन बाबाया नों गोसोखाङा बाबाखौ बिफायासो गावखौ गोसोखांबाय थागोनलायनो बाबा फैदो मा थांसै न'आव बाबायाथ' नङा मा बाबाया दा फैफिनथ'लाना दा साखियावसो थांबाय गोजानावसो हामा फैगोन गाबोन फैफिनगोन मेथाइ लानो आखर लायनायाव एसे गोजानाव लायनांगौ ना आखराव बाबाया गोजानावसो हाननानै लायनांगौ ना आखरखौ फैदो बे खाथिया आखर मोनाथ' बाबाया गोजानाव आखर लायनानै ओमफ्राय बुरजा जाबाथाय फैगोन फैदो हा मा होनदों मा हारसिं फैगोन सना हारसिं फैगोन नों बाबाखौ बेयाव नेबाय थानोसो नागिरदों बेयाव नेजाया बाबाया एसे गोबावजोंसो फैफिनगोन ना बाबाया फनाव खिथाहरगोन फनाव खिथाहरबाथाय जों नेफैगोन फैदो थांसै फैदो मा फैदो थांसै फैदो हा थांसै फैदो मा थांसैलाय जोंहा बिमा फिसा लैहोर हा आं दै लाबोआखैना बाबाया लांबाय ओरैबायदि आथुर ओंखारबोनाय जादों मा होनना बुङो आरोना मा होनो बिदिनो जायो हगारहरनो मालायनि खोथा नालाय बुरजा टाइम मोनबाबो माला टाइमा थाङो मोनथियाब्रा सानसुआव मोनबाबो सानसुआवबो बिदिनो हां थोनो जागोन फुङावबाबो हां थोनो जागोन बेलासियावबो हां थोनो जागोन फै बिदिनो गाखोनानै थांसै ओरै बारस'लांसै बैजों ओंखारहैनोसै सना फैदो बैजों ओंखारहैनोसै सानैजों जोंहा लासै गाखोनानै थांसै बेजों लामा दंखायो फै ओमफ्राय हेलमेटखौबो मिनिनानै थैगोन आरोना गोदान दासो मोनदों होननाय बायदि लानानै बेरायगासिनो दङ
स्कुटियाव सोनानै दोनबोनो बावदों आखायावनो थाबाय आरो लर-लरनो जिङाव थांनो नाङा दे मा गोलैयो दे दावबोदो थ' जिङाव थाङा ओरै फै मा लाबोनो आखरथ' लाबोगोनब्रा ओमफ्राय आरो मा लाबोनो मेल्ला लाबोगोन बाबाया नोंनो सकसबो लाबोगोन ना ए दे लागोननो लाबोगोनथ' आंजोंसो हेबस्रोबाय थागोन बिदा दसे समय हाय दै रेल गेटआव ओमफ्राय नै बेनो लंपेन्टआ थाब थाब मैला जायो नालाय ओरै फैसो मा लंपेन्ट गांनै लालायबाय 100 थ'दो थांसै बिमा फिसा गबथाबथ' जाफैफिनलायबाय जों आयौ खेवजोब्बाय मानो खेवखो नों आब' फाननायखौ लायाखै नोंनि लंपेन्टआ नै सुनोसै आङो मा खालामनो लंपेन्टआ नों गानहैबाय थानाय जायो नालाय फाथ्लासो बेलेगावबो हाबैया दखानफ्राबो खुलिहां दे दा गानगोन सुनांगौ बेखौ हौवा थांबासो गानगोन दे मा बाहेरायाव ओंखारबासो नोंनि बेलेगखौ हाबैबालाय मोनगौमोन नोंनि बुरजा मोननैबो नोंनि दसेनाफोर आं ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना बेखिनियावनो जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय थांलायबाय बिथाङा बहा मोनबाय थानो मानसिखौ दोखो बेबायदि गैला आरोना थांबाय थेंक इउ स' माच नानि ओरैनो हर एसे आंखौ हेलौ थेंक इउ स' माच होनदो दोनथ'नोसै सोनाबा थांबाय आरो गैथ'ला आहा जाहा जेबो गैला आरोना बिदिसो खाम फरमुलायानो जोंना माथो होनबावनो